हाय लोगोफोर जोंनि सिक्रिस्ला ब्लगाव गासैखौबो खनसे बरायलायबाय ओमफ्राय दिनै आङो मैगं बारियाव दंफैयो आरोना आब' सिमांजों आंजों माने दिनै सुखा मैगं खानानै जानो नागिरदों जोङो जाफेराखै आरोना फोनायनिफ्राय एबारसो फार्स्ट टाइम बेखौबो जानो नागिरदों ओमफ्राय दा नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ माबायदि सङो आंथ' संनोबो रोंफेरा आब' सिमाङासो संगोन आरो ओमफ्राय आं इनि सायावनो जाफालायनोसै ओइनो खागासिनो दं आंनि उनाव स' नायलांदो जोंनि सुखा मैगङा इनो मैगंखौनो खानो अनलायो जोंनिया माने गावनि आखाइजों फोनाय जोंनो इमान खस्थ' खालामनानै फोनाय नालाय ओमफ्राय खानो बायो आरोना एखनबा रायजाबायबो थायो मैगं खानो बायो होनना मैगंखौनो अननानै खानो बागासिनो माबायदियाव माखौ खागोन माखौ नैहाय बिजौ नै माबा खिलि अरगोन बायदियाव खादों जरा खिलि अरफिननाय बायदि खेबस'ना होदो बिजौखौ दा जोङो मैगंखौ खानानै लाबोखांबाय आरोना नै जोङो डाटा एसे ओमफ्राय धुन्दिया बेनिफ्राय आरो नै मुला ओमफ्राय आरो नैखिजा पालें सुखा खानानै लाना फैजोब्बाय जोङो ओमफ्राय दा संनानै जानोसै आरोना जों बेला सानजौफुनि संनानै जालाबायनोसै लोगोफोर जोंना ओंखाम ओंख्रिया मोनजोबखाबाय बेनिफ्राय दा जोङो जानो लाबाय आरोना ओमफ्राय नै दा जोङो जानोसै सुखाजों नाजों संदोंमोन ना दहायनो सुखाजों ना संजोबदो आरो आं जानोसै दाटाजों आलु ओमफ्राय मुला बिलाइ दंखायो गांनै मुला पियास सातनि ना मा होनो बेखौ दुन्दियाजों आलु देनाय सातनि बानायदो बेखौ लगायाखै आरोना जों लगायना लानोसै एबार आखाइयाव आलुगोन नामा आखाइयाव आलुगोनलाय दाना आङो ओंख्रिखौ हायना लानिसै लाग्रोदो मेगनसो बानबाय आंखौ जों जानोसै आरोना संनानै जोंनि बे आखाइजोंनो गायनाय आखाइजोंनो फुनाय गायनाय मैगंखौ जानोसै जोंनो नै ना खर' जानाय नायनो संनाय खावनाय जादों मैथा बायदियानो नायदो दा मैथानिफ्राय एसे खम गोखैया आं मा खेबसे आंदों दाटा जालु माबायदि ini kata-kata kok na mulai bisa gitu tak kata-kata mana nggak kata aja ini mau ngapain tadi mau aja nggak boleh gerak-gerak kamu kata deh tak nggak boleh ini coba ओंखाम जाखांबाय जोङो दा आं गय जानो ओंखाम जाखांबाथाय गय जानो लुबैयो आङो नै गय फाथै सुनै लगायना जानोसै आं ओंखाम जाखांनानै Aku sudah nak ucap ya. Aku berjaya aja. ओंखाम जाखांनानै दसे उन्दुनोसै जोङो सानजौफुनि दा जोङो माइ दैखांनो नागिरदों आरोना उन्दुनानै नै उन्दुख'नाखै ओरैनोसो दसे जिरायखादोंमोन बेलासिनि ओमफ्राय दा माने माइखौ बोखांनानै हुथुमना दोननो नागिरबाय जोङो एसे साया नांबाय नालाय बेनिखायसो बुथुमगासिनो
ในखामानिया खनसे खननैसो होबावनांगोन खोमा दा जोबथ'बाय आरोना दसे जोबथ'लायनोसै जानाय उन्दुनाय ओमफ्राय जनाय बेनोल'सै आरोना खामानिया दासो मिथाइनि थफ्ला खेवफ्लांदोंमोन नै भगा मोनफैलायबाय एकदमबारे मिथाइ लाबबानो मोनफैखायो आरो दायो नै आदि बुला बुलि माबा खेबला खेबलि फैबाय दानाङाहाय Hei, menit dong. फैदो Ini menit deh. मा बोरैबासो बिनिया बिफैखायो मानसिया तात जाना फैनाय Oh, gila. जालायनोसै आरोना जोङो आदाया लाबोना उन्दुनानै फैलायबाय बोरैबा जाजोब्बाय आं बोरैबा जाजोबदो नैखिजा स्रां स्रांदोलै खेवनो हाला आं ए मिथाइ दब्लाखौनो खेवनो हाया नै मानसि सासेया दाबो आं जाहाथे आदा लाबोनायखौ जाग्रोनोसै आङो नै मा मिथाइ होनोबा फिसा फिसा आराम आरामथार नै माबा दंलायो मा होनो बेखौ गाथा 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 दंलायो नै सिबिंबो होनो खोमालै आसुगुर गैयालै जुथिला आंनाव नै सिङाव गोमो गोमोलाय बेलासिनि जालायबाय आरोना जोङो दसे ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय